नों बेखौ गारनो हागोन ना हाया? हायो गिबिजों थानो हायो। बेनो जाबाय। नों बेखौ गारनो हागोन ना हाया? हायो आं। नों गारनो हाया? नों गारनो हाया? हा? नोंनि हौवाया बे नोंनि हौवालायनो बे लागाव लोगोफोर दानि जुगाव मा जाबावगोन बिमानै असेखौनो लानानै खारदोंमोन नैबे सासे हाबा जाखानाय ना सेंग्रा जाखो नैबे स्क्रिनाव होनाय नैबे सेंग्राना बोराय जाखो गावनि बिमानि असेखौनो लानानै खारदोंमोन लोगोफोर दायो हमजाबाय हमनानै नै बुजाबाय नोंथांमोननो आं भिडिअखौ देखायलांनि नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायलांबानो जाबाय दे लेभेल देखायबाय थादों नोंखौ जों गुवाहाटीनिफ्राय मानो नागिरना फैनांखो जोङो हो गुवाहाटीनिफ्राय जों मानो नागिरना फैनांखो गुवाहाटीनिफ्राय जों मानो जाया लोङा उन्दुनो मोनालासिनो मानो नोंसोरखौ नागिरना फैनांखो जोंनो उन्दुनाय गैया जानाय लोंनाय गैया जों मानो होदावरि होसावरि नागिरना फैनांगौ नोंसोरखौ एसे मा कारनाव नोंसिनि नाटक नायनो फैदों जों बेवहाय ना फिसा खोथा खोन्था नों बेखौ गारनो हागोन ना हाया? हाया हाया नों बेखौ गारनो हागोन ना हाया? नों बेखौ गारनो हागोन ना हाया? हायो गिबिजों थानो हायो। बेनो जाबाय। नों बेखौ गारनो हागोन ना हाया? हायो आं। नों गारनो हाया? नों गारनो हाया? हा? नोंनि हौवाया बे नोंनि हौवालायनो बे माथो नोंखौ गारनो हायो होनबाय नोंसोर सानैजों मा जालायो नों बेखौ मा जायो? हानाय जायो। बिमानै नोंनि बिमानै जायो आरो नों बेखौ मा जायो? नों बेखौ मा जायो? बियानै रायजो राजा नोंथांमोन नै बियो बेखौ बिमानै जायो आरो नों बेखौ बियानै जायो ना नोंसोर सानैजों दोनखारलायदों दा नोंसोर मारैथो हमजाखो? हमजानाय जाहैबाय फार्स्ट टाइमाव जों बे मुलिनानै फैदों गसाइगाव काजलगाव जोङो बेयाव बास्टेननि ओरै खोलाहा माने नोंसिनि अरिजिनेल जायगाया मा नाम? गावनि बिमानैखौ लानानै खारग्रा हौवाया नागारनो हायो होननानै बुंबाय नाथाय हिनजावा गावनि बियानैखौनो नागारनो हाया होनना बुंबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नुखाबायना बेसेबां मिनिथाव आरो लाजिथावबो बे जाथाया आंनि थाखाय फेसबुकआव सिख्लाफोर एबा आइजोफोरखौ गाज्रि भिडिअ खालामग्राखौ नैबे आदाया मा बुंखो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं नोंथांमोननो भिडिअखौ देखायनानै होनो हिनजावफोरनि बुस्थुआ माब्लाबाबो एखे जाया मिथि दासिमबो सोलाया नोंनि बे खुगानि रावा सासे बिमा जानानै सासे नखर बेंगिरि आइजो जानानै नोंनि खुगानि रावा एसेबां लेथ्रा दासिमबो गयो दासिमबो नों बेखौ ससियेल मिडियायाव होबाय थायो निमाहा बिफ्लानोल' गोरोंना खुलुमबाय आंनि साफ्रोमबो नायगिरि लोगो नोंथांमोनखौ बे गोदान मोनसे भिडिअ बरायना लानाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो शेयार खालामगोन मोजां मोनदोंब्ला आरो जुदि नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंहा फोथायनाय दङ नोंथाङा फल' खालामनानै थांगोन अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना जुदि उन्दै गथ'फोरनि सिगाङाव नायदोंब्ला आं गिबियावनो क्षमा बिग्रोयो नोंथांमोना इयारफन सोनानै नाय अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो हिनजावफोरनि बुस्थुआ माब्लाबाबो एखे जाया मिथिबाय सोरनाबा लाबदां सोरनाबा खरलेब सोरनाबा गोलाव जेट सोरनाबा रोजा सोरनाबा गोबा बिदि थायो नोंथांमोना भिडिअखौ नुबाय बे हिनजावा सिगाङावबो निमाहा बिखांबाय बेफोरबायदि गोरोन्थिनि थाखाय आरो दाबो बे लामाखौनो लादों दाबो बे लामाखौनो लाफिनबावदों सासे बिमा जानानै नोंनि खुगानि रावा दासिमबो इसिबां लेथ्रा ओंखारो ससियेल मिडियायाव हगारो सासे नखर बेंगिरि आइजो जानानै दासिमबोदि नोङो गावनि खुगानि रावखौ सोलायनो रोङाखै अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो अब्ला लोगोफोर थेंक्स फर वाचिं